Mami nang fipsin nangko na nangko जोंनो नांगौ आंखौ गोदाव सोराव दाखाला मामि आंनि मोखांखौ नायनानै फैफिन खुलुमबाय रायजोफोर दायो आङो दंफैयो जोंनि चिरां जिल्लानि सिङाव थानाय 2 नं खुन्थाइबारि गामियाव नैबे खुन्थाइबारि गामियावहाय मोनसे नखरावहाय जाथाय जादों बे जाथायखौ आङो बे भिडिअनि गेजेरजों नोंथांमोननो दिन्थिनो थांगासिनो दङ जाय नखर गार्जेन बिथाङानो दङ आंजों लोगोसे दा बिथांनि नखर ओरैनो नोंथांनि नखराव मा जादों आंनि नखरावथ' आंनि हिन्जावा गोमानानै दङ बिस्थिबारनिफ्राय दासिमबो दिनैसिम खबर गैया आंनोथ' फनबो दिनैसिम हरफेरा रायलायनायालाय हौवाफोरजों रायलायलाबायखायो अयथासार रं नाम्बार रायलायखायो रायलायनाया दिनै खेबसेल' नङा अयथासार बिदिनो खारखांबाय लायखांबायबो लायनायालाय दिनै बिदिनो थाफ्ला फैयो लायबाथाय बेफोरबायदिया उनाव चान्स लानानै खारफिनो आरोखि बे दिन आं गाव गोमायो इदिन आं गामियाव मोनसे फुजा दंमोन बाहाय लिंफैदोंमोन आरो लिंफैनायाव आं दौरि जानाय हिसाबै थांदोंमोन थांनायाव ओमफ्राय बियो न'आव दंमोन न'आव दंनानै आं गैयिलाय दसेनो चान्स लानानै बिदिबा खारखोमालांबाय आरोखि ओमफ्राय दाना आंहाबो गाव आलासि जानो होनबाय थानायखाय मोनायाव गाबबाय थानायखाय आलासि जानो होनबाय नालाय थांथोंसै नामा दिनै नंनानै आं जेबो फुङावबो जेबो माबा डकुमेन्टसफोरखौ सिखोमालांनो रोङाखै बिनि समावनो बियो चान्स लानानै खारलांबाय आरोखि आलासि जानो होनबाय थादोंमोन बिब'मोननाव जेनेबा ओरै खोलाहा बिमादैफोरनाव दिनै बेबो आलासि जाहैदों नालाय आहासो जानानै आंहा थाबाय साननै सानथाम उनावसो खबर मोनबाय बिब' खोन्थाहरनानैसो उमुगा थांबायनो दा गैला होननानै ओरै माबा खामानि मावनो ना मानो थांदों होननो बियो आंथ' मिथिया बेफोरबायदि होननानै खोन्थाहरबाय आरोखि बियो नों मिथिबावाखैमोन आंथ' मिथियाखैमोन आंहा आलासि जादों नोंनानै थागासिनोसो साननैसो सानथामसो जाबाय आरो बिनि उनावसो बिब' खोन्थाहरबाय दा नोंनि सन्देहआवहाय हौवाजों थांदों ना गाव हारसिं थांदों आंनि सन्देहआवथ' दा आं हौवाजोंसो थांदों बादि मोनदों ओरै सानजानि रायलायग्रा हौवानि नाम्बाराबो आंनाव दंखायो मानसिफोरनिफ्राय मोनबाय आं ओमफ्राय सिगां बेजों रायलायखायोमोन बे लांग्रानिखौ ओमफ्राय दा बे हौवायाबो आंनि नाम्बारखौ बिजि थुनानै दोनबाय हिन्जावआ बिजि थुनानै दोनबाय आरो दा दिनैसिम खबर गैया आरो माने नोंनि साननायाव सानैजों दङ बिसोरो ना आंनि साननायावथ' सानैजों दङ दे थांलाय फैलाय खयबारसो जाखो थांलाय फैलायाथ' दिनैजों दानिजों खेब्रैयानो जाहैबाय खेब्रै नोंथांनि बिसिखौ नोंथाङा मा खावलायहरनो सानो दायो आंनि बिसिखौथ' आंनो नांफिनगौ अननो फैफिनथों आरो जेनेबा दा रिनफोर लानाय माबाफोर प्रब्लेमफोरखौ आं सर्ट खालामना होगोन बेफोरबायदि जाहाथे अनना फैफिननो आरो सोरबाफोर नुबाय बायोबा अननानै खोन्थाहरो आरो बेफोरबायदि जाहाथे सोरबाफोर नुनानै अननानै बेफोरबायदि खोन्थाहरोबा मोजां जागौ आरो दा नोंनि सन्देहआव बहाय दंहैयो बायदि बियो आंनि सन्देहआवथ' आं गुवाहाटि साइडआव दं बादि मोनदों आंनि सन्देहआव आरोखि लोगो मोनलायनायाबो बे सेंग्राजों आवगोलनि सिगां समाव गुवाहाटियावनो लोगो मोनलायखानायमोननो ओमफ्राय बेहायथ' आं खेबसे खालि हमना लायदोंना रायजोआव गिदिर बिसार जाखांबाय बिसार जानायनि गेजेरावदि दिनै ओंखायनो गिनानै खानाय सिनजानो होननायखाय थाफ्लानानै दिनै आरो बे चान्सखौ नागिरफिनबाय आरो बियो बिसार जालायनाया खय माससो जाखो बिसार जालायनायाथ' दैज्लां माइ गायनो एसे सिगां आरो 4 मास 5 माससो जाबाय औ बिदियानो जाहैबाय औ नोंथांनि बिसिनि नामखौ मा होनो आंनि बिसिनि नामाथ' अरुना बसुमतारी अरुना बसुमतारी औ दा नोंथांनि बिसिखौ बहायबाफोर नुबाय बायदोंब्ला सोरबाफोर नुयोब्ला बिथांमोननिसिम मा खालामनो सानो रायजोफोरनिसिम बेखौनो खावलायनो सानो दे रायजोफोरनिसिम आं जाहाथे बयबो अननानै खोन्थाना हरो आरो मोनथिबा जाहाथे हमनानै दोनो हमनायनि थाखाय आं एसे कमिसनखौ होगोन बेजों लोगोसे आरो बिथांजोनि अन्थाव बाथाव गथ' फिसा दङ नै सासे दा बे गथ'खौ गारनानैहाय बिथाङा दा खारखोमानानै दङ आरो बाबु नों माखौ फैफिनना लुबैना लुबैया नोंलाय लुबैयो अनो नांगौना नोंमा नोंखौ अनो नांगौना अना अनलाबो अनालाबो नोमाखौ लिंहरफिना लिंहरफिनो मामि नों फैफिन आं नोंखौ अनो नोंखौ जोंनो नांगौ आंखौ गोदाव सोराव दाखाला मामि आंनि मोखांखौ नायनानै फैफिन आरो जोङो मिथिनानै लाबावगोन नैबे गामिनिनो थागिबि न' खाथिनि दा बिथांमोनाथ' बिथांमोननि न'खरनि जारिमिनखौ एसेब्लाबो मिथियो जानांगौ बिनिखायनो जोङो गामिनिफ्राय एसे फंनैसो मिथिनानै लानि आदै नोंसिनि नुनायावहाय माबायदि आंनि नुनायावथ' बियो माने खोथाफोरखौनो जोंजों दिनैसिम मोजांखौ रायलाया आरो जोंनि बोसोनफोरखौ लाया बियो बुंबाबो मालाबासिम दिनै मोजां खोथा रायलायनायनि माबा बिनाव गोसोआव गैया आरो थेरा खालामबाय थायो खाथियाव थांबाबो न'आव थांबाबो आराव थांबाबो जेबो खोथाखौनो रायलाया मोखां सोम जायो बियो बेबायदि जोंथ' फैजाफिननो लुबैयो दाबो मोजां न'खर जाबाय एसे न'खराबो मोजां जागासिनो दं आरो गावल' रावबो गैया सेखा बोखाबो गैला
सोर दंबावो बेहाय मोजांसो जानांगौसो जों जाहाथे आंबो फैफिनजानो लुबैयो जाहाथे मोजां संसार जानो थाखाय बयबो रायजो राजाफ्रा मोजां मोनो बाख्नायो मा होननानै दा जों बायदिसिना खोथा बुंहरबा जोंखौ गाज्रिसो मोनगोन बियो ओंखायनो जों दा जाहाथे मोजाङै मोजां सफैयो आरो सोरबाफोर गामि अबेबा जायगानि जोंनि गामिनिफ्राय थांनाय मानसिफोर दंबा हमनानै दोन आरो थनहरफिन आरो मबाइल नाम्बारफोरखौ हर बिनि मबाइल नाम्बार दंबा जाहाथे फैफिनो बे मादैया नैबे गामिनिनो उसुं खाथिनिनो दा मादैनावबो जोङो मादै मा खावलायहरनो सानो बिथांजोखौ दायो जोंनिबालाय फैफिनजानो लुगैयो फिसा सासे दङ खामला मावनाङा मा मावनाङा फिसाइ सायाव मोनजानाय माने फिसा सासेखौ गोदाव सोराव गालांनांगौ सोरजों दङ फैफिनदो दा नागिरगासिनो दं फिसायाबो हालाय हाफाय गोसोथोलायनानै लालायनाय नागारनो हाया फिसाया दा मानो दस्रा हौवाजों थांखो फैफिनदो बबाव दङ बिसोर हाबा जानायाव खय बोसोर जाखो मादै बिसोर हाबा जानाया 12 बोसोर जाबाय उन्दैबो सासे दङ हनै गोदाव सोराव दा न'खराव रावबो गैया फिसाइजों फिसाला सासेल' दङ मा बावहाय थांखो फैफिनदो अननानै फिसानि मोखांखौ नायनानै जानाय लोंनायफ्राबो फिसायानो मालाय मावनानै जाहोखायो बारि बागान जाबाय हनै ग्रोम ग्रोमनो मा बावहाय दंहैयो फैफिनदो सोर हौवाया लांदों बेखौ होफैफिन मालायनि न'खरखौ सिफायना होनो नाङा गोदाव सोराव जायो नोंहाबो सानसे समाव बेबायदिनो बिफराव गोग्लैगोन सेंग्रा ना बोराय जायखिया बे हिनजावखौ दाला होफैफिन मालायनि संसारखौ सिफायनो नाङा सानसे लांबाय बायदोंबा दोनफैफिनदो बबे जायगायाव दङ खिथाहर दा बेफोरबायदि जाथाया जोंनि बर' न'खरावहाय जाफ्लेगासिनो दङ गावनि बिसायाथ' बिसायखाना हिनजावखौ गाज्रिलाबो मोजांलाबो अनखायो बिनिखायनो बेफोरबायदि न'खर गारलायनानैहाय थांनो नाङा आरो न'खरखौ मोजाङै नायनांगौ मोजाङै दैदेननांगौ मानोना न'खरनि खुन्थिया होनना बुङोब्ला आइजोफ्रासो हिनजावफ्रासो न'खरखौ सुंथानो हायो बिनि थाखायनो हिनजावफ्रा माने गोदाव सोराव जानो नाङा आरो आं बै लांग्राखौबो बुंनो सानदों जाय लांदों बिथाङा हाबा जाखानायखा न'खर गोनांखा बेखौहाय जाया लांदों नोंथांनाव बुजिनाय दङब्ला बेखौहाय अननानैहाय न'सिम दोनफैफिन जाय मानसिया लाना थांदों बै बिथांखौ आङो बुंदों न'सिम दोनफैफिन आरो बिथाङा नाजावनानै लागोन नाजावगोन दा ने नाजावगोन बिनि आंगो बिसि नालाय बिसायफ्रासो मिथिगौ गोसोआव मा जखम मोननानै दङ बेबायदि न'खर बायोब्ला मा जखम जायो जाया जाजायो बिसो मिथियो बिनिखायनो जाया लाना थांदों अननानै बिथांनि बिसिखौहाय दोनफैफिननानै जाबाय आरो नोंथाङा फैनो गियोब्लाबो बिथांखौ कन्टेक्ट खालामना लिंहर आरो बिथाङा ससे लामाखौ थांनानै लायगोन ने लायगोन बे भिडिअखौ नुदोंब्ला शेयार खालामनानै होदो बयनोबो मिथिदो आरो बे मानसिखौहाय बयबाफोर नुयोब्ला आङो स्क्रिनाव नाम्बार होदों बे नाम्बारावहाय कन्टेक्ट खालामनानैहाय बिथांनो खोन्थाहरबानो जाबाय गोसो थोनानै सोमब्रबा